स्टार्ट जाजेनबाय दिनैनिफ्राय माइरं जाजेनबाय नै हाबानि हाबाया 12 थारिखआव नै आबैमोन मादैमोन आब'मोन आयु दे नोंसोरनो माव नोंसोरनो जा नै मादै इयो फ्राय नैबे आबैमोन ओमफ्राय बे जाबाय ओमफ्राय नै टेन्टआबो रेडि जागासिनो रेडि नै बे हटेल जागोन ओमफ्राय नैबे गेदारिं ओमफ्राय ओरैहाय गेटनिफ्राय ओरै फैनानै बेजों लामा थागोन लामाया फिसाल' जासिगोन एसेनोसै नै हाबानि माइरं जावलादों बरिया ओइया आबै हनै सासे बे माइरं सुनाया दैलामारिनि देलायखोनांगोन दैलामारिनि ना मानि नैबेखौथ' हनै गाहाय लायखाबाय हाबानि गेट जाखरा नामा मिस्टियावसो दं टेस्टिं खाथानायसो दा माबाखौ गाबोन खामानि जायैनि खाथाना दोनखानायसो दां बे बेलुनखौ ना माथो लामा इयो हाबानि ओरैहाय नैबेयावहाय आलासि गेस्ट हाउस गेदारिं जानो हागोन आरो बिनिफ्राय ओरै हटेल बे बिराद गिदिर बानायदों हटेलखौ ओरैबायदि न' बायदि नुलायहायो आरोना
जोङो आनैया देलायजेनबाय गाबोन अखानायैनो बेम दामसिगोन नोंथांमोन बयनिबो गुरैयै खावलायनाय जानायजों लोगोसे खोनासंनानै लायो दा जाखांब्ला रेखा रेखा जागोन मानसिया ओंखायनो बे समावनो गुरैयै खावलायहरनाय जादों गाबोन अखा नायोब्ला जाहाथे सोरांनाय लोगो लोगो बयबो गाव गावनिनो खामानि होनना साननानै थाबैनो नुजाफैयो बेनि थाखाय हाबानि जानानै गुरैयै खावलायनाय जाबाय आरो जाय बिथांमोना सोरांनायनि सिगांनो फैनांगौ बिथांमोना जाहाथे थाबैनो फैयो नोंथांमोननिसिम गंगायै खावलायहरनाय जाबाय